जितु बिटिसिआव गोलैनाय लोगो लोगो माखासे गोबां लामा मावनांगोन, गोबां दालां मावनांगोन, माखासे कमिउनिकेसननि थिग खालायनो गोनां मावनांगोन आरो गोबां माने बेहायनो कलेजफोर गायसननांगोन, स्कुलफोर गायसननांगोन, गोबां खामानि मावनो गोनां दं। नंखायनो बेखौ सिस्टेमाव थांनानै खामानि मावनांगोन आरो। बिसेस भाबै जिफोर गामिया हाबबाय जों बिथांमोनखौ उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जोङो बरायदों। आरो इयुननि समाव जोङो लोगोसेनो जोङो बे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ जों मावनो। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, दिनै जोङो सावरायगोन सनितपुर, बिश्नाथ आरो गहपुर हालामाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि सायावहाय। नोंसोरो नुखादों, गिबियाव इन्ट्र'आवबो आङो होखादों आरो नोंथांमोना साइडनावबो नुगासिनो दंखायो। बेयावहाय उदालगुरि जिल्लानि एमएलए रिहन दैमारि सार आरो धोनस्रि बियाबनि धोनस्रि ओनसोलनि एमसिएलए प्रेस मोसाहारि सार, लोगोसे सरन बर'। बेवहाय गैया, आं होआखै सरन बर'खौ, नाथाय आङो नुदों। रायजो राजा नोंथांमोन, गोबां बोसोरनि उनावहाय बिटिआरआवहाय बिटिसिआवहाय सोसनजानाय सनितपुर, बिश्नाथ आरो गहपुर, बैसोर रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय बिटिआरआवहाय भट मोनसिगोनखौ नुनानै अपोजिशन पार्टीनि एमएलए एमसिएलएफ्रा दिनैहाय लाजिया फांजिया सनितपुर, बिश्नाथ, गहपुरावहाय रायजो राजाफोरनावहाय भट बिनो थांदों। हयथ' बे जायगायावबो बिपिएफ पार्टीनि दालाला जोनोम जाबाय जानो हागौ, बेनिखायनो बेयावहाय बिसोरो थांनो खाबु मोनदों। नाथाय आं सिदा खोथा बुङो रायजोफोर, नोंथांमोनाबो मिथिखागौ, जिखिनि आं बाथ्राखौ बुंगोन बेयो मोनसेबो नंखाय नङा रायजोफोर, मिथिबाय दा? नांगौ जायोब्ला माब्लाबानि समाव आङो डाइरेक्ट प्रुफबो होगोन। दिनै जोङो नुनो मोनदों रायजोफोर, एसेबांबा बोसोरनि उनाव बिथांमोननि जायगाया सोसनजाबाय, नाथाय सोसन जाखांनायनि उनावसो दिनैहाय अमा हालेवनायावहाय सैमा गाग्लिहैनाय खामानिखौ मावहैनाय जों नुनो मोनदों। रिहन दैमारि सारमोन बायदियाबो बिपिएफ पार्टीनिनो एमएलए, प्रेस मोसाहारि साराबो बिपिएफ पार्टीनिनो एमसिएलए, सरन बर' साराबो बिपिएफ पार्टीनिनो एमएलए। अब्ला बिथांमोना जेब्लानाखि बे सनितपुर, बिश्नाथ, गहपुरा बे हालामा सोसन जायाखैमोन, गामि सोसन जानायनि खामानिया साक्सेसफुल जायाखैमोन, बे समावहाय गोबांथार रायजो राजाफोरनि सिगाङावहाय अर सावनानै होदोंमोन, सोसननो हाया, जाया, माब्लाबाबो जानो हाया। आरो बेजों लोगोसे बिपिएफखौनो सापर्ट खालामग्रा अमर सिंह ब्रह्मआ बिटिआर एकर्डनि पेपारखौ सावनोबो नागिरदों। बिटिआर एकर्डनि पेपारखौ सावनाय माने सनितपुर, बिश्नाथ, गहपुरखौ सावनाय। सनितपुर, बिश्नाथ, गहपुरनि रायजो राजाफोरखौहाय बिटिआरआवहाय हाबजानो बानाय। दा बेखौ मिथिखानानैबो सनितपुर, बिश्नाथ, गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा माब्रै रिहन दैमारि सार, प्रेस मोसाहारि सारमोनखौहाय दिनैनि समावहाय नोंथांमोननि जायगायावहाय लेक्सार होनो खाबु होखो? एसे सिन्था खालाम, सानजा हालामाव थानाय रायजो राजा नोंथांमोन। जोङो गासैखौबो मिथिगौ, सोनाबावहाय रायजो जानाय बर' हारिया बिपिएफ पार्टीया माबायदि सरखार सालायदों, माबायदि सरखार सालायाखै, हयथ' नोंथांमोना दिनैसो मिथिदों जानो हागौ। नाथाय 20 बोसोरनि सिगांनिफ्रायनो आंबो मिथिगौ बिपिएफआ माबायदि सरखार सालायबोदों। दिनै जाय बाथ्राखौहाय नंगौ, आं बे थार बाथ्राखौसो बुंगोन। जों बयबो नुखादों, सानजा हालामनि रायजो राजाफोरखौहाय बिपिएफ पार्टीया माब्लाबाबो बिटिआरआवहाय सोसननो सेस्था खालामाखै आरो बिथांमोना यानिखि सोसननो नागिरग्राफोरखौबो लाजि फोनांदों, सोंखारिदों, रायदों, बखिदों, गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदोंसोमोन। नाथाय बेफोरबायदि बुंजासेयावबो 20-25 बोसोर हारिनि थाखाय आबसुनि आफादगिरि जाबोनाय दानि सिएम इउपिपिएल पार्टीनि प्रमद बर' सारा माब्लाबाबो फावसायनानै थायाखै नोंथांमोननि जायगाखौ सोसननो थाखाय।
जेरैखियाब्लाबो नोंसोरनि जायगाखौहाय बिथाङा नाजासे नाजानानै नोंसोरनि जायगाया दायो गं 81था गामिया सोसनजाबाय। बेखौ नुनानैहाय दिनै BPF पार्टिया गोजांस्रिउदों। हयथ' बिथांमोना सिन्था खालामदों माबोरै सोसननो हाखो। दिनै गुबुना मावनायखौहाय नुनानैहाय दा गुबुनासो क्रेडिट लानो नागिरनाय जोङो नुनो मोनदों। BPFनि थांखिया बेनो रायजोफोर मिथिबाय दा, जे जायगायावहाय अमाया हालेवो बे जायगायावहाय गाग्लिनानै होयो। आरो बिसोर जा बाथ्रा बुंदोंना बेयो गासैबो अनला खारियाव आगान थायो। हयथ' MLA MCLA MPफ्रा मोजांखौनो सानदों, नाथाय सिफआनो जुदि बेफोर थांखिखौ लायाब्ला MLA MP MCLA चेयारमेन मेम्बार्सफ्रा जेबो खामानि मावनो हाया। थिग बेबायदिनो सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजा नोंथांमोनाबो BPF पार्टिनो जायगा दाहो। BPF पार्टिया नोंसोरखौहाय ओरैनो फिदिंनानैहाय बाथ्रा बुंनानैहाय नोंसोरनि गोसोखौ गलि होनानै क्रेडिट लानोसो सेस्था खालामदों। दा बेखौ सिन्था खालामनाया मोजां। आं आसा खालामो सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा भटखौथ' होनो मोनखासिगोन, बिथांमोना भट होनो मोनखाबाय। बेनिखायनो नोंथांमोना साफ्रोमबो नेशनेल पार्टी एंगारजोबनानै UPPL पार्टीनो भट हो। जेन' नोंथांमोननि जेसेबांनाखि पेन्डिं जानानै दङ, जि समस्ति दानांगौ दङ, बेफोरबो गासिबो मावफुंजानाय बायदि। आरो आं सिदा खोथाखौ बुंखायो रायजोफोर, आं थांनानै थासान्दि नुगोन नोंथांमोननि जि जायगायावहाय BPF पार्टिया माखासे खामानिफोरखौहाय मावफुंनो थाखाय खोथा बुंदों, बेयो माब्लाबाबो जाया। जुदि UPPL पार्टिखौहाय नोंथांमोना मदद खालामोब्ला, सापर्ट खालामोब्ला, नोंसोरनि गेजेरावहाय जेसेबांनाखि पेन्डिं जानानै दंबावो खामानिफ्रा, बेखौ मावफुंनांगौआ UPPLनि दायित्व। आरो बिसोरो मावगोनबो। जोंनि बिटिआरआवहाय जेरैबायदि मावगासिनो दङ बेबायदि नोंसिनि जायगायाबो जागोन। आरो जुदि BPF पार्टिया नोंथांमोननि जायगायावहाय जायगा लायोब्ला, अब्ला नोंसोरनि जायगायाबो बै जोंनि सोनाब हालामाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरनि 20 बोसोरनि सिगां जेरैबायदि थासारिमोन 2020 मायथाइनि सिगाङावहाय, बेबायदिनो अबस्था नोंसोरबो जागोन। दा आं हास्थायो सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामाव रायजो जानाय रायजो राजा नोंथांमोनखौहाय आं खावलायो, रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरो माब्लाबाबो अपोजिशन पार्टी BPF पार्टीजोंहाय इसेबां सुबिदा दाहो। जों बयबो मिथिगौ दे रायजोफोर, जोंनि क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, गसाइगाव बे जायगायाव रायजो जानाय रायजो राजा मेलेमजिबि साननो गोरों साफ्रोमबो BPF पार्टीखौहाय सापर्ट खालामाखै। सापर्ट खालामदों होनना बुङोब्ला सोरबाया क्रेडिट मोननो हास्थायदों, सोरबाया रां रुफा जानो मोनैनि थाखाय, सोरबाया बेबायदिनो अहंकार गोसो लानानैहाय गाव गावनि पार्सनेलि प्रफिट खालामनो हायिनि थाखाय BPF खौहाय सापर्ट खालामदों। बाखि जेसेबां दङ UPPL पार्टीखौ सापर्ट खालामदों। आरो जों नुदोंना BJP पार्टीयावहाय BPF पार्टीनिफ्राय मानो हाबदों। बिथांमोना UPPL पार्टीयावहाय हाबनो थाखाय गोहो मोनाखै, लाजिदों। लाजिनायनि खारनावनो दिनै गावनि हारिखौ जोगारनानैहाय गुबुन पार्टीयाव हाबदों। थिग बेबायदिनो सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौबो आङो आंनि इउटुब चेनेलनिफ्राय माखासे इनकारेज खालामनो साननानैहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। रायजोफ्रा आंनि इउटुब चेनेलखौ नायाबो जानो हागौ आरो नायोबो जानो हागौ। जुदि नायसनदोंब्ला नोंथांमोना सिन्था खालाम जे UPPL पार्टीखौ मदद खालामनांगौ ना खालामनाङा, आरो BPF पार्टीखौहाय नोंसिनि जायगायावहाय लेक्सार होनो खाबु होनांगौ ना होनाङा। बै समावनो बुंखादों BTR एकर्डखौ सावनो नागिरखादों, नोंसोर बयबो मिथिखायो। आरो लोगोसे
माब्लाबाबो सोसननो हाया, जानो हाया, जाया होननानै बुंग्रायाबो बिपिएफ मानोखा। नाथाय नोंसोरखौ इउपिपिएल पार्टिया दिनैनि समावहाय बर'फोरजों रायजो जानो थाखाय खाबु होबाय। दा आं आसा खालामदों सनितपुर आरो बिश्नाथ रायजो राजा नोंथांमोननिफ्राय मा कमेन्ट फैयो आं बेखौ नेनानै थाबाय। गोजोन्थों। आंनि भिडिअखौ जायफ्रा जोबजासे नाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिमु।